हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर आं दिनैहाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम दिनैहाय आङो ओरैनो बेरायहैनो नागिरदों र' जोंहानि आइ बिखुनजो लाहानियाव ओइखैजाहाय साहाथिंलायनो खोलाथिंसो जायो आङो जिखौ थिखांग्रोना लानोसै बिनिफ्राय आं थांनोसै फैदो आरो इसे थाइफ्रिबाय दङ लोगोफोर No. जोंहानि उर्दिसना माथोआ बायदि जादों माथोआनो माबायदि जादों जोङो दा बेरायनो थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब बानायना होदो लोगोफोर Takutnya kayak jelas sona dengan sona kita. Ini nih saya ada di rumah deh sih bedanya. Dia dia cerita sih, dia cerita sih. Ini masih lama, sudah waktu dia. जोंहानि आइ बिखुनजो सानै उथिनानै दंफैयो बिखैजा सासे दं आरो जोंहानि खाथियाव खुसिमोन दंफैयो खोमा मोनफैबाय लोगोफोर नै न'आ
मोनफैबाय लोगोफोर आङो दा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय मोजां मोनदोंबा बयबो अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर बाय बाय